खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि धुबुरीयाव 1 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सनानि चेनखौ सिख'ना लांदों। सानै सिनाय मोनै सुबुङा 14 नबेम्बरनि मोनाबिलियाव आसामनि धुबुरीनि सासे थागिरिनिफ्राय 1 लाख रांनिबो बांसिन सनानि बेसेन सिख'ना लांदों। बे जाथाया हरनि 9:10 रिंगासोआव धुबुरीनि वार्ड नम्बर 1 नि MG र'डआव सेल्स टेक्स अफिसनि खाथियाव जादोंमोन, जेब्ला खावजानाय रीता देवीआ सासे लोगोनि न'निफ्राय न'आव फैफिनगासिनो दंमोन। भुगिनांनाय सुबुंनि बायदिब्ला दायनिगिरिफोरा उननिफ्राय फैदोंमोन आरो गावसोरनि सिनायथिखौ दोनखोमानो थाखाय आबुं मोखांनि हेलमेट सालायनानै पालसार मटर साइकेल सालायगासिनो दंमोन। बे जाथाया ओनसोलनि थागिरिफोरखौ सोमावग्लुंहोदों। गोबां सुबुंफोरा बेलासिनि समाव रैखाथिनि आंखालनि सायाव जिंगा सिदों। लामाया सरासनस्रायै मुखुब, नाथाय मुखा गाननाय सुबुंफोरा जेरावबो नुजाथियाखैमोन आरो गोख्रै खारनायनि सिगां आंनि चेनखौ सिख'ना लांदोंमोन होनना रीता देवीआ खोन्थादोंमोन। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय खाथि-खालानि ओनसोलफोराव नायबिजिरनाय जागायदों। बिबानगिरिफोरा रायजो-राजाफोरखौ सांग्रां थानो खावलायदों, गुबैयै उन समफोराव आरो जायखिजाया सन्देह गोनां खामानिनि फोरमायथि होनो थाखाय। जायगानि थागिरिफोरा इयुनाव बेबादि दायफोरखौ होबथानो थाखाय ओनसोलाव पुलिस पेट्रलिं बांहोनो खावलायदों। बे समावनो पुलिसआ खोथा होदों दि दायनिगिरिफोरखौ हमनो नाजानाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ पक्स' केसआव आसामनि सासे सुबुंखौ 20 बोसोर जोबथेसालियाव दैथायहरनाय जादों। रङियानि उफ्रा सत्र बिजिरगिरि आरो जर'खा बिजिरसालिया बायहाथा सारियालिनि थागिरि दिनेश दासखौ आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव दायनिगिरि खालामदों आरो बिथांखौ 20 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा होदों। जोबथेसालिनि साजानि अनगायैबो बिजिरसालिया बिथोन होदों दि दासआ गाग्लोबजानायफोरनो 3 लाख रां खहा सुफुंनो बिथोन होदों। बे जाथाया इं 2020 मायथाइनि जेब्ला जाथायनि खौरांखौ बायहाथा सारियालि पुलिस थानायाव होनाय जादोंमोन। दाय बिलाइखौ गथ'सा रैखाथि मावख'गिरि मुनमुन साधानीजों होजानाय अजदनि सायाव बिथा खालामनानै दाखिल खालामनाय जादों। बिजिरगिरि मुकुल सेतियानि दैदेननायाव बिजिरसालिनि बिजिरनाया बे जारिमिनारि रायजों जोबहैदोंमोन। सोरखारि उखिल देबजित सइकियाआ रोखा खालामदों दि बिजिरसालिया दायनिगिरिखौ 20 बोसोरनि साजाल' होआखै, नाथाय जुरिमानाबो लादोंमोन। थामथि खौराङाव दङ आसामनि करिमगन्ज जिल्लानि मुंखौ सोलायनानै श्रीभूमि खालामनाय जागोन, हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि 19 नबेम्बराव रायजो केबिनेट जथुमनि समाव लानाय मोनसे थिरांथायाव रायजोनि करिमगन्ज जिल्लानि मुंखौ सोलायनानै श्रीभूमि खालामनाय जागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जारिमिनारि आरो गावारि गोनांथिनि गोनांथिखौ नोजोर होनानै करिमगन्ज जिल्लानि मुंखौ सोलायनानै श्रीभूमि खालामनो थांखि लानायनि जुक्तिखौ रोखा खालामदों। जों लासै बै जायगाफोरनि मुंफोरखौ सोलायगासिनो दं जेराव जारिमिनारि मुंख'नाय एबा सोदोब बिहुंनि ओंथि गैया, शर्माया बुंदोंमोन। बिथाङा बावैसो कालापाहार मुं सोलायनायखौ मुंख'नानै बेखेवना होयो। कालापाहार सोदोबा असमिया एबा बेंगली सोदोब बिहुंफोराव नुजाया आरो करिमगन्जआवबो नुजाया। जायगानि मुंफोरा सरासनस्रायै गावारि ओंथियाव थायो आरो बेबादि गोबां मुंफोरखौ सिगांनिफ्रायनो सोदांनाय जाबाय, जेराव बरपेटानि भसनि चक बायदि गोबां गामिफोर दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बाक्सायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गलाखौ सिलिंखार खालामदों, 5 लाख रांनि मुवा बेसाद सिलिंखार। बाक्सानि सालबरियायाव मोनाबिलि बाजाराव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गोबां खहा जायो आरो गंसे स्टेशनारि गलाया खामजोबो। मिथिनो मोननाय बायदिब्ला उजनि बाबारि गामिनि मन'हरी पाटगिरि मुंनि सासे सुबुंनि गलाया बे जाथायाव आबुङै सिलिंखार जादोंमोन। जायगानि थागिरिफोर आरो अर खोमोरग्रा बिफाननि गोख्रै आखाय होनायनि जाहोनाव अरआ सामलायजाबायमोन।
जायगानि सुबुंफोरनि गिबि रिपर्टफोरा फोरमायो दि अरआ मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव जानो हागौ। गलाखौ फोजोबस्रांनायनिफ्राय अनुमान खालामनाय खहाया 5 लाख रांसो जागोन होनना बुंनाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम फुटबल एस'सिएशनआ सन्टोष ट्रफी 2024 निफ्राय 25 नि थाखाय मावख'आरि हानजा फोसावदों। आसाम फुटबल एस'सिएशनआ मावख'आरि हानजाखौ फोसावबाय, जाय सन्टोष ट्रफी 2024 निफ्राय 25 नि थाखाय फैबाय थानाय सिनियर हौवाफोरनि हायुंआरि जोलुर चेम्पियनशिपआव रायजोनि जानानै गेलेगोन। बे थिरांथाया 14 नबेम्बराव गौथुमनि सायख'नाय दालाय आफादनि मोनसे भार्चुएल जथुमनि उनाव लानाय जादोंमोन। टुर्नामेन्टनि थियारिफोरनि सायाव सावरायनो थाखाय खुंनाय मेलाव थिसनजानाय गाहाय कचखौ फैबाय थानाय बादायलायनायनि थाखाय मोनसे गोख्रों हानजा ज' खालामनो बिबान होनाय जादोंमोन। कचआ सांग्रां बिजिरनायनि उनाव मोनसे 22 सोद्रोमानि हानजाखौ सुबुरुन होयो, जाय आसामनि नलबारीनि मुकालमुवायाव लानो गोनां सन्टोष ट्रफी 2024 निफ्राय 25 नि थाखाय सिनियर हौवाफोरनि हायुंआरि जोलुर चेम्पियनशिपआव आसामनि जानानै गेलेगोन। सन्टोष ट्रफी 2024 निफ्राय 25 नि थाखाय आसाम रायजो जोलुर हानजानि थाखाय आबुं 22 सोद्रोमानि हानजाया जादों। गलकिपार्सआव दङ अभिनाश मेस आरो गजेन हांसे। राइट बेक पजिशनाव दङ नयनज्योति कुली आरो अबु उस्मान आली। सेन्टार बेक पजिशनाव दङ बिष्णु राभा, टुपु ब्रह्म, सुदेम वारी, बिबुं नार्जारी। लेफ्ट बेक पजिशनाव दङ कपिल बर' आरो बिलसन दैमारी। मिडफिल्डार्सआव दङ राहुल दास, सुदीपता कन्वर, संसन सइकिया, शुभम छेत्री। लेफ्ट विंगार पजिशनाव दङ सन्दीप थापा। विंगआव दङ बिभानज्योति लस्कर, जेरी पुलमते, अमन छेत्री, बावरिंदाव बर'। फरवार्डआव दङ अरां नार्जारी, दीपु मिर्धा आरो जयदीप गगৈ। द'थि खौराङाव दङ रैखाथिनि जेंनानि गेजेरावनो आसाम पुलिसआ सा 9 बांलादेशीफोरखौ हमदों, सिमा नायदिंनायखौ गोख्रों खालामदों। आसाम पुलिसआ सा 9 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों, जायफोरा आयेन बेरेखायै करिमगन्ज जिल्लानि गेजेरजों हादोर गेजेरारि सिमा बारनानै भारतआव हाबफैदों। सिमा बारनाय जेंनाफोरनि थाखाय रायजोनि गोख्रों फिननायखौ नोजोर होनानै सुबुंफोरखौ थाबैनो बांलादेशनि बिबानगिरिफोरनो गथायना होनाय जादों। बे अपारेशनआ 1885 किल'मिटार गोलाव भारत-बांलादेश सिमायाव रैखाथिखौ गोख्रों खालामनो थाखाय आसामनि गुवार मावखान्थिनि बाहागो। बावैसोनि ओनसोलारि दावराव-दावसिफोरा गोरा सिमा नायदिंनायनि गोनांथिखौ बांहोदों, जायनि जाहोनाव रायजोनि बिबानगिरिफोरा गनायथि गैयै क्रसिंफोरखौ होबथानो नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। बेफोर सांग्रां राहाफोरा गावनि सिमाफोरखौ रैखाथि होनो आरो सिमा बारनाय जेंनाफोरखौ मोजाङै सामलायनो थाखाय आसामनि रादायखौ दिन्थियो। हमजानाय सुबुंफोरनि मुङा जादों महम्मद मामुन, आब्बु नाइम, राशिद इस्लाम, मराद आली मण्डल, महम्मद आशराफुल हक, महम्मद बाशिर हावलादार, महम्मद रबिउल हावलादार, महम्मद महबत आली आरो महम्मद महिम हुसैन। बे जाफुंसार अपारेशनआ आसाम पुलिसनि सांग्रांथि आरो सोलिबाय थानाय ओनसोलारि रैखाथि जेंनाफोरनि गेजेराव आयेन आरो सामलायथिखौ लाखिनो थाखाय रायजोनि गोख्रों रादायनि फोरमान। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।